दासिम जोंहा गासै साबा पद्मश्री बान्था मोननो हाबाय आरो मैया जोंहा बयनिबो अनजानाय बयजोंबो मान होजानाय गुवाहाटी इउनिभार्सिटी फकलर बिफाननि गाहाय आगोलाव गाहाय महरै बाहागो लाबोनाय डक्टर अनिल बर' प्रफेसर अनिल बर' बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हादों। आं बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो लोगोसे बरायदों। बिथांनि जे गोलाव समनि सोरजिनाय थुनलाइनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बिनि थाखायनो दिनै भारतबर्षनि मोनसे जौसिन बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि गाहाम देहा आरो गाहाम इयुन जिउनि थाखाय आङो गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बिथांनो जोङो रोजा रोजा गाहाम हामलायनाय बावहरदों। दासिम जोंहा गासै साबा पद्मश्री बान्था मोननो हाबाय आरो मैया जोंहा बयनिबो अनजानाय बयजोंबो मान होजानाय गुवाहाटी इउनिभार्सिटी फकलर बिफाननि गाहाय आगोलाव गाहाय महरै बाहागो लाबोनाय डक्टर अनिल बर' प्रफेसर अनिल बर' बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हादों। आं बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो लोगोसे बरायदों। बिथांनि जे गोलाव समनि सोरजिनाय थुनलाइनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बिनि थाखायनो दिनै भारतबर्षनि मोनसे जौसिन बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि गाहाम देहा आरो गाहाम इयुन जिउनि थाखाय आङो गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बिथांनो जोङो रोजा रोजा गाहाम हामलायनाय बावहरदों। दासिम जोंहा गासै साबा पद्मश्री बान्था मोननो हाबाय आरो मैया जोंहा बयनिबो अनजानाय बयजोंबो मान होजानाय गुवाहाटी इउनिभार्सिटी फकलर बिफाननि गाहाय आगोलाव गाहाय महरै बाहागो लाबोनाय डक्टर अनिल बर' प्रफेसर अनिल बर' बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हादों। आं बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो लोगोसे बरायदों। बिथांनि जे गोलाव समनि सोरजिनाय थुनलाइनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बिनि थाखायनो दिनै भारतबर्षनि मोनसे जौसिन बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि गाहाम देहा आरो गाहाम इयुन जिउनि थाखाय आङो गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बिथांनो जोङो रोजा रोजा गाहाम हामलायनाय बावहरदों।